केमफ्राय आं नोंखौ सैखाया ओरैबायदि आङो दुखु मोनखाबायना बाजारि गुन्दि हौवा थोनो रोङै हौवायाबो सानै साथाम गारना फैखाबाय नोङो आरो दासिमबो खयजन हौवा नांगौ नोंलाय खुलुमबाय रायजोफोर आं दा मोनसे होनबावनो नागिरदों आरो केमफ्रायनि बागै बे केमफ्रायानोथ' आं ओरैबायदि रागा जोंबायना बे केमफ्राय साला बैथालि गुन्दिखौ साला बे समावहाय लोगोफोर नोंथांमोननि सेराव आरो मोनसे बिग आपडेट भिडिअखौ आं लानानै फैदों जे नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिखाबाय जानो हागौ फेसबुकनि दारै बेफोरबायदि भाइरेलनि टपिकआहाय फेसबुकफोरावहाय गोख्रैयैनो शेयार जाग्रोयो नालाय नङा होमब्ला लोगोफोर दासान्दिहाय जिहेतु सानु केमफ्रायजों लोगोसे रन्जय ब्रह्मनि बिथांनि जिहेतु भाइरेल भिडिअआहाय गोसारनानै दङ थ' बेखौनो लानानै रन्जय ब्रह्मनि आंगो बिसियाहाय दिनै नोंथांमोननि सेरावहाय मा बाथ्राखौ लानानै खेंफोरथिखौ होलांखो नोंथांमोना जोबजासिम नाय भिडिअखौ रन्जय ब्रह्मनिनो आंगो बिसियाहाय दिनै नोंथांमोननि सेराव ससियेल मिडियानि दारैहाय खेंफोरथि होलांदों थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय बिथां रन्जय ब्रह्मनि बाजैया मा बुंखोलांखो आरोना लोगोफोर खुलुमबाय रायजोफोर आं दा मोनसे होनबावनो नागिरदों आरो केमफ्रायनि बागै बे केमफ्रायानोथ' आं ओरैबायदि रागा जोंबायना बे केमफ्राय साला बैथालि गुन्दिखौ साला मासि गाज्रि बियो आसुर मोनबाय आङो साला बे गथ'नि मोखांखौ नुवाखै नामा नोंनो फैयै नोङो खनथाम खनब्रै जाबाय नोङो फैनानै जाफैबाय नुलांबाय नोङो मा हिसाबै नोङो बे रन्जयखौ एसेबां बरायखो नोङो बैथालि गुन्दि मानो सिगांनिफ्राय नोङो बेबायदि सानना लाबानो खामानि मावना लाया जेन'बा हिनजाव मानसिफ्रा साननांगौब्रा हिनजाव मानसिया लाइ होआबा हौवा मानसिया लाफाखानो हायो नामा ओइ गुन्दि बैथालि केमफ्राय नों मासिबां थगायसुलि साला थगाय नों जे जायखौ बेखौनो बुरखानाय एकदम बेबायदि बख्लानानै जागासिनो नामा नोङो बे फिसा गुन्दि बैथालि आं नोंखौ मानसि मोजां होना मालाबाबो जिबनावबो नोंखौ आङो मोदायजोंबो रायज्लायनाय नोंखौ आङो ओरैबायदि गाज्रि बुंगोन आं मिथिबाय केमफ्राय आं नोंखौ मोजां बुंखायासै हले सानसे बेलासि नोङो ओरैबायदि जामेलाव गब्रायगोन ना केमफ्राय आं नोंखौ सैखाया ओरैबायदि आङो दुखु मोनखाबायना बाजारि गुन्दि हौवा थोनो रोङै हौवायाबो सानै साथाम गारना फैखाबाय नोङो आरो दासिमबो खयजन हौवा नांगौ नोंलाय बे फिसा गुन्दि गारि सा फालायगासिनो मोनलाय बैथालि खान्दा खुन्दा साला एक्टिं लानायबाथ' रिल्स गानायबाथ' हाला हौवा बरायग्रासो नुखायो गुन्दिखौ हौवा बराय हरग्रासो नुखायो एक्टिं रिल्स गानायफ्रा हौवा बराय हरग्रासो नुखायो नै आंना फिसाला हन सासेबाव ओरैफैलाय रायजोफोर नाय नोंसोरो दिनै आंनि फिसाला सासे सेंग्रा दंबायो सेंग्रा जालायबाय बिफाजों समान जाबाय फिसालाया नै आंनिखौ नाय माबायदि बे केमफ्रायनि गोसोआ साला माबायदि गाज्रिनि गोसो साला केमफ्राय गुन्दि नोंहाबो फेमिलि दङ नों मानो बिदि खालायना लाया बाजारि गुन्दि दिनै नोंनि थाखाय आं गामनांबाय दिनै आंनि सनावनो सिफायनायदों दिनै आलदा खालायनायदों मानो गावस्राना होखो नोङो केमफ्राय गुन्दि बैथालि बाजारि दिनै आंनि सनाव नस्थ' खालायना नायदों नोङो गुन्दिलाय नोंहाबो फेमिलि दं आंहाबो फेमिलि दं मानो बिदि खालायना होआ नोङो नोंसोर बुजिनांगौ एसे सिनायनांगौ हौवानि माथाफ्रा माबायदि नोंसोर बुजिनांगौ साला हिनजाव माहारिया सोरबाखि बेबायदि जौनिसा फाग्लियाव थानो हायो मानो थानांगौ बे फिसा बैथालि गुन्दिफ्रासो बिदि जानो हायो दा गुन्दिलाय बैथालि नोंनि माबाखौ आं मिन्थिया साफा मिन्थिजोबो नों अबेहाय मा खालायदों मा खालाय आं साफा मिन्थिजोबो बाजारिलाय बिख्ल' नोङो हौवानिफ्राय देख्लाखैबा संख्ल'नो जानानै इसेबां देख्ल'नानै जाजोब्बाय नोङो गुन्दि साफा नोङो आंनि हौवानिफ्रायसो गासिबो देख्ल'नानै जाजोबो नोंनाव दङ हौवानि फैसा नोंनाव दंजोबो गासैबो नोंनो जाजोबदों गुन्दिलाय नों शपिं खालायोमोन हौवाखौबो लानानै दिनैसिम आंनि हौवाया आंखौनो लानानै शपिंबो खालायफेराखै जेरावबो लाङाखै जेबो खालायाखै नोंनि थाखायनो नोंनो आलदा खालायजोब्बाय आंनि हौवानि मेलेमखौ नोंनो जाजोब्बाय साला मुहुनि होनानै नोंनो गावस्रा होनो नागिरदों अननाय गैया नोंनाव गुन्दि बाजारि नोंखौ आं मोजां होनाथ' मालाबाबो मोजां होनाथ' नों माबायदि जागोन सानसे आं फन हरबा मा होनो बियो आं फन हरोबा आंहा बेजों दा जेबो खानायसुन गैया जेबो फनबो रायलाया जेबो रायलाया जों गादायखाबाय मा नांखावनो आं रायलाया माया होननानै बुंबा आं खनबाथाय दाखालि खनसे खालायबाय बेखौबो होनबाय बियो